वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। नायलांदो लोगोफोर आंनि भिडिअखौ आं बानायनो नागिरदों हाथाइ गैयै गथ'फोरनि जाग्रा। हाथाइ गैयै गथ'फोरनो बेफोरबायदि खालामनानै जाहोनांगौ, अब्लासो गथ'फोरा मोनजागोन, नङाबा जानो लुबैबाबो मोनजानायानो नङा। दाउदै रुनाय, आलु रुनाय आरो ओंखाम आरो गाइखेर जयै मिक्स खालामनानै दंनांगौ हाथाइ गैयैफोरनो। आलु रुनाय, दाउदै रुनायखौ सिंनिखौ होनांगौ, सानि गुफुरा गथा गथा थायोना, सिफ्लेनो हाया मोजाङै, बेखायनो ओंखाम गाइखेर ओंखाम। आं भिडिअ खालामफेरामोन, दासो खालामदेरनायखाय आं बुंनायाव एसे कनफिउस जायो, गोनो गोथो मा बुंगोन मा बुङा मोनो, बेनि थाखाय आंखौ निमाहा होदो लोगोफोर। अन्नानै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो माबायदि जादों कमेन्टआव खिन्थाहर। मोजाङै नाग्लिनांगौ, मोजाङै मिक्स खालामनांगौ, मोजाङै दोखो दोखो जाबासो जानो हायोना हाथाइ गैयैफोरा। गलायबाय, नाग्लिबाय, आंनि मुवा बेसादफ्रानो गैयाना, बेखायनो सामसजोंनो दोखो दोखो नाग्लिनांगौ आरोना। बिराद खस्थ' जायो हारसिङै केमेरा खेबनाय, हारसिङै बानायनाय। जाबायानो आंनिया, जाजासिगोन टेस्टि। बाय बाय।